Uff, सान्दुंआबो ओइ राजा बिमा दिनैथ' जोंहा बिबोनां फैनो गोनांमोनलै मा जाखो? औ फैगोन होनदोंमोन दहाय फनाव लायनांगौसो होनना बुंदोंमोन। होमबालाय थां नोंबोनांखौनो लायनो थिनहरदो खोमादां। र' होमबालाय थांनि। Organ? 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 Aidai. Ya, masa ke bazai? Epa गोबाव उन्दुयो मानसिया सानदुनायखौ नुवाखै? बेरायना बारा होदोंलै बाजै। हनै नोंबोनां फैयो नालाय नोंबोनो। बिबोनां